आङो फाबावनो जोनोम लादों आरो फाबावनो आंनि बिमाया गोरबोआव उजिहोदों। गितफोरनि 51 नम्बरनि 5 सिरि। गोबां फोथायारिफोरनि खुगायाव मोनसे बाथ्राया फैयो। बे जाहैबाय जेब्ला सासे व्यक्तिया सेंग्रा जायो, जेब्ला सासे व्यक्तिया सिख्ला जायो एबा बैसो जालाङो, बै समाव जुदि सोरबा व्यक्तिया गाज्रि जालाङोब्ला, गाज्रि राव रायोब्ला, गाज्रि जानाय लोंनायखौ बाहायोब्ला, फेग्रा मुवाफोरखौ बाहायोब्ला, बायदि रोखोमनि गाज्रि खामानिखौ जुदि प्रेक्टिस खालामोब्ला, बै समावहाय बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों खोनायो। गिदिर गोलावफोर, बिमा बिफाफोर एबा सोरबा व्यक्तिफोरा बेबायदि बाथ्रा बुङो। बे गथ'आ बबेनिफ्राय सोलोंबोखोथाय? बे गथ'आ बेबायदि गाज्रिखौ बहानिफ्राय सोलोंबोखो? बेबायदि लोंनाय हुदा, गाज्रि जौ लोंनायफोर, थांखु जानायफोर, सिगारेट सोबनायफोर न'खराव रावहाबो गैया। नाथाय बे सेंग्राया मानो बेबायदि जाखो? नाथाय बे सिख्लाया मानो बेबायदि जाखो? होननानै गोबां गिदिर गोलावफोर, बिमा बिफाफोर एबा गामिनि मण्डलिनि सोरबा व्यक्तिफोरा बेफोरबायदि अजद आपुथि, बेफोरबायदि खोथाफोरखौ बेरखांहोयो। सासे मानसिया गाज्रि हुदाखौ लानो थाखाय, गाज्रि आखलखौ लानो थाखाय सोरबा व्यक्तिया फोरोंलायनांगौनि बाथ्रा गैया। अनजाग्रा प्रियफोर, आदम हावाया जिथु मावनाय फाफ, आदम हावानियाव जिथु फैनाय फाफ, बे फाफा गासै मानसिफोरनियाव फैबाय थायो। आरो जोंबो जोनोमनिफ्रायनो फाफावनो जोनोम जादों होननानै इसोरनि बोसोना बुंदों। आङो फाफावनो जोनोम लादों आरो फाफावनो आंनि बिमाया गोरबोआव उजिहोदों होननानै इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों। आदम हावानि जिथु फाफ दङ, बे फाफानो जोंखौ होसोबोबाय थायो आरो बे फाफा थानायखायनो जोङो गाज्रिफोरखौ मावनो हास्थायबाय थायो आरो गाज्रि फारसे जोङो आवगायलांबाय थायो। आरोबाव बोसोना जोंखौ ओरैहाय बुंबावदों। बेनो जाहैबाय सेथि जहननि 1:8 सिरि। जोंहा फाफ गैया होननानै जोङो बुङोब्ला जों गावखौनो गाव फोलायो आरो जोंनि गोसोआव इसोरनि नंगौआ गैया। येस, अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरनि फिसाफोर, जों जुदि गावखौ बुंना लायोब्ला आंहा फाफ गैया होननानै जोङो गोरोन्थि मावनाय जागोन आरो जोङो मिसुलिया बुंनाय जागोन आरो इसोरनि सैथोथिया जोंनियाव गैया जागोन होननानै इसोरनि बोसोना बुंदों। दा बेयावहाय साफ्रोमबो व्यक्तिनियाव फाफ दं। आलादा आलादा रोखोमनि फाफफोरा थानो हागौ, आलादा आलादा रोखोमनि फाफफोरखौ मावगासिनो दङ जानांगौ, आलादा आलादा रोखोमनि फाफफोरखौ हुदा एबा आखु खालामना लादों जानो हागौ गोबां मानसिफोरा। दा दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनबा बाथ्रा लानानै फैदों, मोनबा मुलि, 5टा मुलि लानानै फैदों। जि मुलिखौ जायोब्ला जोंनि गाज्रि हुदानिफ्राय, जौ लोंनाय हुदानिफ्राय, निसा लानाय, फेग्लुंदा हुदानिफ्राय गनो हागोन। आङो दिनै बेबायदि बाथ्राखौ, बोसोनखौ लानानै हायदों। दा बेयावहाय नोंथाङाबो जुदि बेबायदि गाज्रि हुदाफोर दङब्ला, नोंथाङा जौ लोङै लोङै, थांखु जायै जायै, बिरि सोबै सोबै, सिगारेटफोर सोबै सोबै एबा बायदि रोखोमनि गाज्रि मुवाफोर, बेसादफोरखौ लोंनाय जानायनि गेजेरजों हुदा खालामनानै लाबायब्ला आरो नोंथाङा गोबां नाजादों बेखौ नागारनो थाखाय, नाथाय नाजानायावबो हायाखै। गोबां रोखोमनि नोंनि लोगोफोरा हयथ' गोबां रोखोमनि बिथोनफोर होदों, थुलुंगाफोर होदों जे बेखौ माव, बेखौ माव, बेखौ माव। नाथाय नोंथाङा बेफोरखौ मावनायनि उनावबो नोंथाङा बेफोरनिफ्राय उदांस्रिखौ मोननो हायाखै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा दिनैनि बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा जुदि बेबायदि खामानिखौ मावोब्ला नोंथाङा नोंथांनि गाज्रि हुदानिफ्राय, जि एडिक्टेड जानानै दङ फेग्रा मुवाफोरनिफ्राय, नोंथाङा गासैनिफ्रायबो उदांस्रि जानो हागोन। जिहेतु जों बिमानि गोरबोनिफ्रायनो फाफाव उजिबोदों, दा बेवहाय फाफा जोंखौ होसोबाय थायो। बै फाफानो जोंखौ गाज्रि फारसे लानानै थाङो। दा बेवहाय जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोर, गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरा बेबायदिनो गाज्रि हुदाफोरखौ गावनियाव बजबनानै लानाय बायदि जादों। जेरै जानाय लोंनायफोरखौ बजबनानै लादों आरो बेखौ नागारहोनो थाखाय बिमा बिफाफोरा गोबां राहाफोर लादों। सेथि राहाखौ आं नोंथांमोननो बुंना होनो हास्थायदों। गोबां मिनिथावना, बोरैबा बाथ्राया बुङोब्ला गोबां मिनिथावना। बे जाहैबाय आंनि बिसाज्लाया गोबां जौ फाग्ला जाबाय। बेखौ जौखौ गारहोनो थाखाय सासे सिख्ला नागिरनानै हाबा होनांसिगौ, अब्लानो बियो जौ लोंनायखौ नागारगोन। बेबायदि होननानै गोबां मानसिफोरा बेबायदिनो हाबा होनानै होयो। नाथाय बेखौ खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। मानोना बे हाबा होनायाव रियेल सलुसन, सैथो सलुसना गैया। अनजाग्रा प्रियफोर, सैथो सलुसना नैबेयावसो दङ, जिखौ आङो दिनै बुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनफोराबो मोन्थिथों, नोंथाङा शेयार खालामगोन आरो नोंथाङा मोनसे लाइक होगोन। फेग्रा मुवा बेसादनिफ्राय उदांस्रि खालामनो हानायनि सेथि बाथ्रा, बे जाहैबाय इसोरनि सहाय होनायखौ फोथाय। फेग्लुंनाय जि हुदा दङ, बे हुदानिफ्राय गावखौ उदांस्रि खालामनो सेथियावनो सासे व्यक्तिया इसोरनियाव फोथायग्रोथारनांगोन, इसोरखौ फोथायग्रोनांगोन। जेरैहाय इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, फिलिपियारि 4:13 सिरि, मैं सब कुछ कर सकता हूँ
जो मुझे मसीह के द्वारा बल देता है। ख्रीष्ट होनाय बोलोजों आं बेफोर गासैखौबो सैनो हायो। प्रेज द लर्ड। जोङो मा फोथायनांगोन? सासे जुदि फेग्लुंग्रा बेक्ति जाबायब्ला, हुदा जाबायबा, आखल जाबायब्ला, बेनिफ्राय गनो हास्थायोब्ला बेखौ नोङो फोथायनांगोन, जिसु ख्रीष्टखौ फोथायनांगोन। जिसु ख्रीष्टनि द्वारा आङो गासैखौबो मावनो हायो, आं सैनो हायो होननानै। नंगौ, सासे मानसिया जेब्ला गाज्रि हुदाखौ खालामनानै लायो, बै मानसिया बे गाज्रि हुदानिफ्राय ओंखारबोनो थाखाय गोब्राब सैसोनो गोनां जागोन, गोब्राब नाजानो गोनां जागोन। जौखौ गारनाय लोगो लोगोनो, थांखुखौ गारनाय लोगो लोगोनो, बबेबा फेग्रा मुवाफोरखौ गारनाय लोगो लोगोनो हयथ' मोदोमाव गोबां रोखोमनि समयसाफोर नुजाफैनो हागौ, लोरबां मोननो हागौ। नाथाय बेफोर गासैखौबो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों सैसोनो नांगोन। जिसु ख्रीष्टनियाव फोथायनांगोन। जिसु ख्रीष्टनियाव जेब्ला नोंथाङा फोथायगोन, सासे फेग्लुंग्रा बेक्तिया फोथायगोन, अब्लाना नोंथाङा बेनिफ्राय ओंखारबोनो हागोन। दे दानाब्ला जोङो नैथि बाथ्राखौ नायदोनि, जिखौ जों लायोब्ला बे गाज्रि हुदानिफ्राय जों ओंखारबोनो हागोन। बेनो जाहैबाय आरज आरो खावलायनाय। फेनाय गाज्रि हुदानिफ्राय गनो थाखाय, गावखौ उदांस्रि खालामनो थाखाय लागारबो आरज खालामबाय था आरो खावलायबाय था। फोरबोनिफ्राय बोलो मोननो थाखाय आरो राहा लामा मोननो थाखाय अरायबो आरजआव थाबाय थानांगौ। जेराव इफिसुसारि 2:18 ओरैहाय बुंदों, हर समय आत्मा में प्रार्थना करते रहो और इसके लिए जागरूक रहो। आरज खालामनायाव थालायै नांथाब, गोथार जिउनि बोलोजों खनफ्रोमबो आरज खालाम। अनजाग्रा प्रियफोर, फेग्रा मुवाजों बेंखन जानानै थानाय बेक्तिफोर, नोंथांमोना बेनिफ्राय ओंखारनो थाखाय, बेनिफ्राय ओंखारबोनो थाखाय, बेखौ नागारबोनो थाखाय लागारबो आरजआव थानांगोन। मानोना आरज खालामनायनि गेजेरजोंसो नोंथाङा बोलोखौ मोननो हागोन। सोरबा डक्टरनि बोलोजों जानाय नङा, डक्टरनि मुलिजों नोंथाङा बे गाज्रि हुदाखौ नागारनो हानाय नङा। सोरबा कबिराजनि मुलिजों नोंथाङा नागारनो हानाय नङा। सोरनिबा बेक्तिनि बुंनायजों, बहाबा हाबा जानायनि गेजेरजों, बबेबानि गेजेरजों जानाय नङा। नाथाय नोंथाङा बोलो मोनगोन आरज खालामनायनि गेजेरजों। दा बेयावहाय आरजखौ खालामफ्लायबाय थागोन, आरज खालामनो नाजाथाबबाय थागोन, अब्लानो नोंथांनिफ्राय बे गाज्रि हुदाया नागारलांजागोन। दे दानाबा जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि, जिखौ मावोब्ला जोङो बे गाज्रि हुदानिफ्राय ओंखारबोनो हागोन। बेनो जाहैबाय लोगो लाज्लायनाय आरो सहाय। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, दो एक से बेहतर है क्योंकि उनके परिश्रम का अच्छा फल होता है। उपदेशगिरि 4:9 सासेनिख्रुइ सानैया मोजांसिन, मानोना बिसोरो गावसोरनि मावनायफोरनिफ्राय बांसिन बिथाइ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांहा माबायदि लोगो दङ? नोंथाङा सोरजों लोगो जायो? नोंथाङा गाज्रिजों लोगो जादों नामा? नोंथाङा जुदि गाज्रिजों लोगो जानानै दङब्ला नोंथांनि लोगोफोरखौ, संगति लानायफोरखौ, नोंनि जिथु गाज्रि लोगोफोरजों नोंथाङा सहाय लाबाय थादों, बैफोर सहाय लानायफोरखौ नोंथाङा सोलायनांगोन। लोगो लानायखौ नोंथाङा सोलायनांगोन। जेरावहाय इसोरनि बोसोना आरोबाव ओरैहाय बुंदों, 1 करिन्थियारि 15:33 नोंसोरो दाबुरखायजा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। प्रेज द लर्ड। जों बेयाव रोखा जादोंना? जों जुदि जौ लोंग्रा लोगोफोरजों जुदि लोगो जायोब्ला जों सासे जौ लोंग्रा जागोन। मानसि सिथारग्रा मानसिजों जुदि मानसि सिथारग्राजों जुदि जोङो लोगो जायोब्ला आंबो मानसि सिथारग्रा जागोन। थांखु जाग्राजों थायोब्ला थांखु जाग्रा जागोन। सिगारेट सोबग्राजों थायोब्ला सिगारेट सोबग्रा जागोन। बेबायदिनो गाज्रि मुवा लाग्राफोरजों, बेसाद लाग्राफोरजों जुदि जों थायोब्ला गाज्रि जागोन। दा बेयावहाय जोंनि जिथु लोगो सेलेक्सन जागोन, लोगो लाज्लायनाय, बे लोगो लाज्लायनायखौ नोंथाङा नागारनांगोन। गाज्रि लोगोफोरखौ नोंथाङा नागारनानै मोजां गाज्रिफोरजों लोगो लानांगोन। जायफोरा गिर्जायाव थाङो, जायफोरा आरज खालामो, जायफोरा बाइबेल फरायो, जायफोरा मोजां मोजां बाथ्राफोरखौ सावरायो, जायफोरा मोजां मोजां थुलुंगाफोरखौ होनो हायो, बेबायदि लोगोफोरजों लोगो लाज्लायनांगोन। दे अब्ला प्रियफोर, दानाबा जोङो थांदोनि ब्रैथियाव, जिखौ मावोब्ला जोङो गाज्रि हुदाखौ नागारनो हायो। गोग्गो सैथो मोजां हुदा बानाय। जेराव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, इसलिए यदि कोई मसीह में है तो वो नई सृष्टि है, पुरानी बातें बीत गई है, देखो सब कुछ नया हो गया है। 2 करिन्थियारि 5:17 जेब्ला सासे मानसिया ख्रीष्टनियाव खौसे जायो, अब्ला बियो गोदान जायो, गोजामा थाङो, गोदान जायो। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला सासे मानसिया गावखौ गाज्रि हुदानिफ्राय, गाज्रि एडिक्टेड जानायनिफ्राय फ्रीडम खालामनो हास्थायो, जेब्ला जिसु ख्रीष्टनियाव फैयो, जिसु ख्रीष्टनियाव फैयोब्ला गोदान जायो। यस, गोदान खालामो, गोजामा थाङो, गासै गोजामफ्रा नागार जायो। आरो नागार जानाय लोगो लोगोनो जोङो मोनसे गोदान हुदा खालामनांगौ। जुदि जौ लोंनाय हुदा दङब्ला, मोनाबिलिनि समाव जौ लोंनाय हुदा जाबायब्ला, बे मोनाबिलिनि समाव, जि समाव सासे बेक्तिया गाज्रि हुदाखौ बाहायो, जौ लोंनाय जिखुनु जाया, बेबायदि समाव मोनसे मोजां हुदाखौ खालामनो नाजानांगोन।
जि समाव बाहेराव थांनानै बहाबा थांनानै दखानाव थांनानै गाज्रि बेसाद मुवाखौ बायहैयो बै समाव न'आवनो थानानै सम हेगारनाय आर'ज खालामनाय बाइबेल फरायनाय न'खरनि मानसिफोरजों थानाय बयजोंबो रायज्लायनाय बेफोरबायदि मोजां हुदाखौ खालामनानै होनांगोन रिप्लेसमेन्ट खालामनांगोन मानोना जिसु ख्रिस्टनियाव थायोब्ला जों गोदान जायो दा बेयावहाय नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्टनियाव फैबायब्ला नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्टनियाव भरोसा खालामबायब्ला नोंथाङा सासे गोदान जाबाय दा बेयावहाय नोंनि जिथु गाज्रि हुदा दङ बे गाज्रि हुदाखौ नागारनानै नोंथाङा गोदान हुदाखौबो दानानै लानो नांसिगोन दे अब्ला जोङो नायदोनि बाथिखौ लायोब्ला जोंनि गाज्रि हुदाखौ जोङो नागारनो हागोन बेखौ नायदोनि बेनो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम जेराव इसोरनि बोसोना एरैहाय बुंदों गितफोर 119 नम्बरनि 105 सिरि नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय प्रेज द लर्ड सासे मानसिया जुदि स्राङाव थाबायनो हास्थायदोंब्ला स्राङाव थाबायनो होननानै सानदोंब्ला मा खालामनांगोन इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनांगोन मानोना इसोरनि बोसोना जोंनि आथिंनि थाबायनायनि देम्फु बियो जोंनि सोरां जों माबायदि थाबायनांगौ जों माखौ जानांगौ जों माखौ लोंनांगौ माखौ गाननांगौ माखौ जोमनांगौ जों बोरै थानांगौ बेफोर गासै समस्त इसोरनि बोसोनाव फोरोंनानै होनाय दंखायो सासे जौ फेग्रा जायोब्ला इसोरा गाज्रि मोनो बेखौ बुंनानै दोनखादों जौ लोङोब्ला शरीर मोजां जायो बेखौ बुङाखै जौ लोङोब्ला फेग्लुङोब्ला नस्थामि दङ जोबस्रांनाय दङ बेखौसो इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंगासिनो दङ दा बेयावहाय जेब्ला जोङो स्राङाव थाबायनो हास्थायदों जों स्राङाव फैनोसै जिहेतु जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय दा बेयावहाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालामबाय थानांगोन जेब्ला नोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन अब्लाना नोंथाङा बे गाज्रि हुदानिफ्राय गबोनो हागोन नोंथाङा जेखि गाज्रि हुदा थाया मानो जौ लोंनाय थांखु जानाय बिरि सोबनाय जि गाज्रि हुदाफोर जि फेग्लुंग्रा हुदाफोरखौ खालामनानै लादों बेफोर गासै फेग्लुंग्रा हुदानिफ्राय नोंथाङा गबोनो हागोन दे अब्ला प्रियफोर बेनो गासै मोनबा बाथ्राफोरमोन जि बाथ्राफोरखौ सासे फेग्लुंग्रा बेक्तिया लायोब्ला फोथायारि लायोब्ला बेनिफ्राय गबोनो सहसैनो हागोन जिसु ख्रिस्टनियाव आश्रय लानाया जिसु ख्रिस्टनियाव खुलि लानाया माब्लाबाबो रावबो बेक्तिखौ निराशा खालामा दा बेयावहाय आंनि भिडिअखौ नायग्रा गोबां सुबुंफोर दङ नोंथांमोननि गेजेराव हयथ' बेबायदि बेक्तिफोर गैया नाथाय नोंथाङा मोनसे खामानिखौ मावनानै होनो हागौ जायफोरा बेफोरबायदि निसाफोरजों समफोरखौ हगारगासिनो दङ आरो गावनि देहा मोदोमफोरखौ नस्थ' खालामगासिनो दङ बैफोरबायदि बेक्तिफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन जेन बिथांमोना मदद मोनो बेबायदि गाज्रि हुदानिफ्राय ओंखारबोनो थाखाय जाय बेक्तिया बे मोनबा बाथ्राखौ लागोन बे मोनबा बाथ्राखौ देहेन खालामगोन अब्लाना बे बेक्तिया थारैनो बे गाज्रि हुदानिफ्राय ओंखारबोनो हाथारगोन जि फेग्लुंनाय हुदा दङ बे फेग्लुंनाय हुदानिफ्राय बियो ओंखारबोनो हाथारगोन दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर आं इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बे सम दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह थेंक इउ